मावबाय गाखोलाबाय गाखोबाय फोरोंनो नागिरदों नोंथां दा खोन्थापारायाव नोङो माहाजोननि न'खरनाव दङ जोंब्लाखौ नायनो जोंब्लाखौ सोरखौ नायनो जोंब्ला नायदो नोङो बिनि फरे सिबाय नै गांसे सफैलायबाय क'क्राझार डिउरान्ड काप बड'लेण्ड एफसिनि जानानै सापर्ट खालायनो लकेल टिम ना जों सापर्ट खालायनो एसेबाबो फैलायबाय आरोना नै ओरैहाय जों थाबायगासिनो दं थाबायगासिनो आरोना दिनै देरहानांगौ दिनै देरहाला सोरजोंमोन दिनैहाय बड'लेण्डजों ओमफ्राय BSF बर्डार सिकिउरिटि फर्स आदसा देरहागोन ना देरहागोनलै देरहायो औ खालामबाय थादों नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ जों थांगासिनो मानसिया दाबो जाथ'वाखैना दा फैलागोन ना दा जागोन मोनाबा एसे जानो हागौ खम जागोन बांद्राय मानसिफ्रा गरमसो जायोलै बिदियानो मोजां ना एसेयानो गैया नै ओरै खोलाहा नायदोंना नों खालि ना खोलाहा गैयाना नै एसे खम जानो हागौ दिनैहाय बहुद खम गारियानो गैयाबा पार्किंआवनो ने दाख्लै दं ओंखारनो अनलाइन होबाय थादों दाबो ने औ अनलाइन दं दाबो सोरबा लानो गोसोला दाननानै हाबना नोंसोर थादो थादो नोंसोरो सानैजों थांजाया खेला नायगोन मानसियानो खम ना दिनै बिराद खम दिनैहाय नै ओरैहायबो ओरैबो गैया बावथारला खेला जानोसै दसेनि उनाव जासिगोन खेलाया
जाबाय बेखौ रेडिल' लाखा हमो Bola kemana utak-utak itu? Górcie Mountain Wild, guys! Bodoland FC won! Korea! Half time जाबाय half time मानसियानो ओरै बुंजोब्बाय नै सुरु जाफिनबाय half time नि उनाव जेसेबाबो गरसे सोबाय 1-1 द्र' जाबाय खेलाया 1-1 किक होबावबाय गरसे 2 बड'लेण्ड 2 BSF 1 Substitute player, Bodoland FC, jersey number 11. Shiva Nazari is replacing jersey number 14. होबावबाय गरसे होबावबाय गरसे होबावबाय सोर सोखोथाय गरसे सोबावबाय
गरब्रै गरनै बरिया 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 खेला बरिया खेला It's a huge goal. Excellent goal by the team BSF AFT against Bodoland. बल लाबा नक्सा जाबाय जों देरहाबाय बडलेण्ड एफसिआ 4-3 गलाव लागाव देरहानाय लागावना हो देरहानाय लागाव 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 लागावना हो लागाव लागाव डेन्जर गेदारिं मानसियानो थाबायनानै मोस्रोम बायदिल' थाबायनो मोनो मिथियो ओरैनो बेबो थांबाय लाइन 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 गोगोम मानसिखा आरोना थाबायनानै मोस्रोम बायदिल' थाबायनो पार्किंआव नाय गारिया माबायदि गोगोमखा पार्किंआव गोगोम गारि दंखायो पार्किंनि अबस्था ओरैबायदिखा आरोना